मिउचुवेल फान्डनि जितु दिनैनि प्रफिटखौ बेसेबां जादों आं देखायनोसै। ग्र' एप्सखौ अपेन खालामसै। ग्र' एप्सनि ब्रकारनि थ्रुयै जोङो इनभेस्ट खालामनो हायो मिउचुवेल फान्डआव। डाइरेक्ट बेवहाय जोङो ट्रेडिंबो खालामनो हायो। माखासे शेयार्सफ्राव जोङो गुबुन गुबुन रोखोमनि कम्पानिनि शेयार्स कम्पानियाव जोङो इनभेस्ट खालामनो हायो। इनभेस्ट खालामनायनि लोगोसे जोङो बेवहाय मिउचुवेल फान्डआव लं टार्म हिसाबै जों इनभेस्ट खालामनाय बेखौबो जोङो बे ग्र' एप्सनि थ्रुयैनो ट्रेडिंबो खालामनो हायो आरो जोङो इनभेस्टबो खालामनो हायो मिउचुवेल फान्डआव मान्थलि SIP खालामबाय थानो हायो। दा बेवहाय आङो दिनैनि जितु प्रफिट बेखौ अपेन खालामनोसै, देखायनोसै। जेब्ला स्टार्ट खालामबाय, नायदो भिडिअ'खौ जोबजासे नायलांदो आरो नोंथांमोना बे इनभेस्ट खालामनो जुदि गोसो दंब्ला बे ग्र' एप्सनि थ्रुयै आंनि लिंकआव थांनानै एकाउन्ट अपेन खालामना लानानै नोंथांमोना बेवहाय इनभेस्ट खालामनो हागोन। बिदिब्ला अपेन खालामबाय आं ग्र' एप्सखौ। मिउचुवेल फान्डआव फैबाय, डाइरेक्टलि मिउचुवेल फान्डआव अपेन खालामबाय। जेब्ला मिउचुवेल फान्डआव अपेन खालामनोसै, अपेन जाबाय। दानिया डासबर्डखौबो अपेन खालामनांगोन। नैबे डासबर्डखौबो जोङो अपेन खालामनांगोन। बेखौ अपेन खालामनाय लोगो लोगो मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय'आ नुजाबाय। दानिया बेबायदि नुजाबाय। दानिया आङो डे रिटार्न्सआव देखायनोसै। डे रिटार्न्सआव मा देखायदों? डे रिटार्न्सआव SBI कन्ट्रा फान्डआव 98 रुपिस, SBI कन्ट्रा डाइरेक्ट प्लेन ग्रथ, माने डाइरेक्ट प्लेन ग्रथआवसो जोङो इनभेस्ट खालामनांगौ। बेंकनि थ्रुयै नोंथाङा जुदि बेंकआव थाङोब्ला रेगुलार प्लानखौसो नोंथांनो खालामना होगोन। बेयाव नोंथाङा जेबो मिन्थियै समावहाय माने मिउचुवेल फान्डआ मा रोखोमै इनभेस्ट खालामनांगौ बेनि प्रसेसखौथ' नोंथाङा मिन्थियालासिनो बेंकआव थांनाय जागोन। बेखायनो मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनोब्ला गिबियावनो नोंथाङा माखासे नलेज लाग्रोनानै बबे मिउचुवेल फान्डआव आरो मा सिस्टेमै इनभेस्ट खालामोब्ला नोंथाङा लस जानाय नङा आरो उनावहाय नोंथाङा गोरोन्थि जायाजासे इनभेस्ट खालामलांबाय थानो हायो। ओंखायनो नोंथांमोना इनभेस्ट खालामनायनि जितु प्रसेस, मा रोखोमै बेंकआव थांनानै ना निजेनि मबाइलावनो हायो, बेनि माखासे नलेजफोरखौ लाग्रोनानैसो इनभेस्ट खालाम। बेखायनो रेगुलार प्लानावहाय इनभेस्ट खालामोब्ला नोंथाङा माखासे लस दङ। बेवहाय टेक्सआ बांसिन, एक्सपेन्स रेशिय'आ बांसिन थांगोन नोंसिनिया। दा डाइरेक्ट प्लेनाव बानायोब्ला, गावनि मबाइलाव बानायोब्लासो डाइरेक्ट प्लेनखौ बानायनो हायो। डाइरेक्ट प्लेनाव बानायोब्ला नोंथाङा बांसिन प्रफिट दङ। दा बिदिब्ला नायलांदो। सेकेन्डआव SBI मेगनाम मिड केप प्लान डाइरेक्ट ग्रथ, बेवहायबो 161 प्रफिट जानानै दं। बेवहाय बांसिन जादों माथो प्रफिटआ। कानाडा रबेक' स्मल केप फान्ड, बेवहाय 17 रुपिस प्रफिट जादों। निपन इन्डिया स्मल केप फान्डआव 30 रुपिस प्रफिट जादों। निपन इन्डिया स्मल केप फान्डआव लार्ज केप फान्डआव 12 रुपिस प्रफिट जादों। बेंक अफ इन्डिया स्मल केप फान्डआव 27 रुपिस प्रफिट जादों। बेनिफ्राय टाटा स्मल केप फान्डआव 45 रुपिस प्रफिट जादों। SBI स्मल केप फान्डआव 4 रुपिस, अनलि 4.77 रुपिस बायदि प्रफिट जादों। फारागफारि फ्लेक्सि केप फान्डआव अनलि 3.67 बेबायदिल' प्रफिट जादों। क्वान स्मल केप फान्डआव 3 रुपिस बेबायदिल' प्रफिट देखायदों। जेब्ला दिनैनियाबो गासिबो ग्रिन, दिनैनियाबो गोजौ फारसे, थारमाने मार्केटआ दावखोदों, बेखायनो प्रफिटखौ देखायदों। दा टटेल प्रफिटआव दिनै 400 बेबायदि प्रफिट देखायदों दिनैनि प्रफिटआ। टटेल प्रफिटआ 400, बेनिफ्राय टटेल 6,233 बेबायदि बेबायदि टटेल प्रफिट आरो दिनैनि डे प्रफिट बेबायदि देखायलांबाय थागोन। आरो सानफ्रामबो प्रफिट नङा। गाबोन बा दिनैनि मार्केटनि कन्डिसना जुदि डाउन फारसे मुभमेन्ट जायोब्ला गाबोननि मिउचुवेल फान्डनि जितु दिनैनि बायदि प्रफिट देखायनाय, बेयो गाबोन लस देखायगोन, रेडआव देखायगोन। गाबोन 400-500 बेबायदि लसआव देखायफिननो हागौ। बेखायनो गिनो गोनां गैया। बेवहाय मान्थलि हिसाबै जोङो इनभेस्ट खालामलांबाय थागोन।
नोंथांमोना नुलांबाय थागोन इनभेस्टआबो जालांबाय थागोन आरो केपिटेलाबो जमा इनभेस्टेड एमाउन्टआवबो बारायलांबाय थागोन आरो टटेल रिटार्नाबो बारायलांबाय थागोन। बेखौ नोंथांमोना बे आंनि पर्टफलिय'नि थ्रुयै मोन्थिलांनो मोनगोन आरो सोलोंलांनोबो मोनगोन। बे नोंसोर आंनि जिथु मिउचुवेल फान्डआव बबे मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामदों बेखौ नोंथांमोना जे आंनि एखे रोखोमनि मिउचुवेल फान्डआव जे इनभेस्ट खालामथारनांगौ बे नङा। आं रेकमेन्डेसन होआखै जे आंनि मिउचुवेल फान्डआवनो नोंथांमोनाबो इनभेस्ट खालामथारनांगौ होननानै। जास्ट नोंथांमोना एनालाइस खालामग्रोनांगोन जिथु मिउचुवेल फान्डआव माबायदि प्रसेसै जों इनभेस्ट खालामनांगौ बे प्रसेसखौल' नोंथांमोननो देखायलांनाय जागोन। बे अनलि इडुकेसननि थाखायल' आं नोंथांमोननो देखायलांनाय जागोन। नोंथांमोना नायलांनानै सोलोंनानै बेवहाय इनभेस्ट खालाम। राङानो रांखौ माने इनक्रिज खालामलांबाय थागोन, राङानो रांखौ बोबोबाय थागोन। रांजोंसो रां, फैसाजोंसो फैसा, बेबायदि जोङो बारायनानै लानो हायो। जों नोंथांनि इनभेस्ट खालामालासिनो जुदि नोंथाङा बे रांखौ नोंथांनि मान्थलि रांफोरखौ जुदि एकाउन्टआवल' जुदि नोंथाङा जमा खालामनानै दोनबाय थायोब्ला बे राङा नोंथांनि एकाउन्टआव बारायनाय नङा, खमायबायसो थागोन। सानफ्रोमबो नोंथाङा जायै खरसा खालामनानै नोंथाङा बे रांखौ फोजोबनासो लानाय जागोन। बेखायनो मान्थलि इनभेस्ट खालामोब्ला नोंथाङा बे राङा नोंथांनिया लं टार्मावहाय गोबां इनभेस्टेड जानानै रिटार्नाबो गोबां रां नोंथाङा नुनो मोनहैगोन। बेखायनो SIP इनभेस्ट प्रसेसखौ नोंथाङा सोलोंनानै ला, जुदि गोसो दङब्ला आरो नोंथाङा बुजिदोंब्ला। अके, बिदिब्ला दिनैनि भिडिअ' बेखिनियानो। दिनैनि पर्टफलिय'खौ आं बेखिनिल' देखायनाय जाबाय। दा भिडिअ'आ बेखिनियानो। आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइबबो खालामदो। थेंक इउ एभ्रिवान।